लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै स्टार्ट टेके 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 गुफुरै गावदांदां हायलिलि सना मेगन बेसेबां फांदां दिनैहाय जों कामाख्या थांनो नागिरदों लोगोफोरबो दं आरो देलायखांबाय आङो देलाय रेडि जाखांबाय ओंखारबाय जोङो गारियाव दङ नै लोगोफ्रा ट'ट'जोंसो थांनो ओंखारदों थाबायनानै थांगासिनो गारिखौ खारनो होआखै बेखायनो थाबायनानै थांगासिनो जि गरम सान्दुंबो गोसा थांगासिनो जोङो कामाख्यानो लोगोफोरा सिगाङाव थांग्रोबाय गिया नोङो सा बन्द' करिसै মই या बन्द' करिबाय आं बन्द' खालामदों या बनाबाय जाबा नालाय एबार फैबाय जोङो फैगासिनो মই बन्द' करिसै जि भिर जाबाय भिडिअ थांसै जोंहा थाबायगासिनो एबारनो गारिखौबो थांनो होआखै भिर जाखादों कामाख्या थांगासिनो मानसिफ्रा नै थांनाय फैनाय दासो मोनफैदों जों थाबायनानै फैनानै ससेनिफ्राय गारि मोनाखैमोन कामाख्या मोनफैबाय एबार कामाख्या गेट जि भिरखा आयु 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 सान्दुं गोसाथार मोनफैबाय जों एबार कामाख्या गेट मोनफैबाय जि गरम आरो आब' दिपखामोना माला नै गोजानाव जि खरा थाबायो बिसोरो दायो जिलाहा जोङो माबा माबि नायगोन होनलासो मा डाइलग मारिगोन दाथ' डाइलग मारिजायाना थाबायबाय थादोंना मेंदों आरो थाबायबोनांबाय बेसेबांबा गोजान डाइलग थाबायना फैदो गारि मोनाखै थाबाय मेंखाजोब्बाय मा रायलायबावनो ना भिडिअखौनो बानायनो हानो नागिरा बिराद गरम जोब्बायनाय लोगोसे आङो भिडिअखौनो बानायनो हानाय नंला गरमानो हानाया दसे थाथ'गासिनोसो जोङो रेस्ट एकदमबारे जि गोजान थाबायबोनांबाय लामाया हाजोसो नालाय बेखायनो थांनो हाला बिरानो आरोखा माबा मा होनो मानसि गोमालायनाय जाबाय नै इमान जाम नांदों गेटआ बन्द मानसि गोमालायनाय जाबाय एकदमबारे मेरला उन्दै गथ' गिदिर गोमागासिनो जिनो बिर दाबो मोनहैयाखै जों 12:00 कामाख्या गेट मोनफैदों ओमफ्राय दासिमबो हाबनो मोनाखै जोङो दा टाइमाबो 2:18 जागुलायबाय थाबबो मोनाखै जोङो जाम जागासिनो नै नै कामाख्या गेट मोनबाय एबार भिडिअ खालामनो होआखै आरो नै जि भिरखा मानसिफ्रा मन्दिरा कामाख्या बिमानि मन्दिर नै गासिबो बन्द' गेट बन्द' गोजा आरोना जिरायबाय मानसिफोरा कामाख्या बिमानि गेटआ बन्द' जाबाय ओमफ्राय ओरैनो खुलुमनांगौ आरो जेनेबा खुलुमनानै
थांनांगौ जेबो दिया सावनो मोना आगरबाथि जालायनो मोना जेबो जालायनो मोना गेटआबो बन्द' जानानै थायो आरो गासिखौबो जोख्लोबनानै दोनो आरो जिजों फानब्रेनानै अबार बिरखा बिरानो मोजाङै थांगोन नालाय मन्दिर गिदिंगासिनो ओरैनो खुलुमनानै माबादो आरो हाबदों जागायानो गैया बिरानो अयथासार जा जाम जेरावबो फैयो जेरावबो बिर थानानै फैफिनबाय जोङो एबार गाहायाव फटक लागासिनो गाहायाव फैबाय एबार गासिबो एकदमबारे जि बिरखा गरमथार आरो थाबायगासिनो बिरानो बिरानो सेन्देलानो गोमालायनाय जाखायो जोंबो सेन्देलखौ मोनलामोन दोननानै एकदमबारे सेन्देलानो लेटें पेटें जाजोबो सेन्देल दोनग्रायाव दोनासै जों एफा गोजान होननानै सेन्देलफोरा जेराव मेराव गारलाबायनानै एकदमबारे सेन्देल दोनग्रायाव सेन्देल दोनबाबो थाया जेरावखि दोना मानो थाया एकदमबारे सेन्देलफोरखौनो गारहरलाजोबो जेरावबो लेटें पेटें थायो आरो अयथासार बिर नालाय मानसिफ्रा ओमफ्राय थाया जोंबो दखानाव दोननायावसो खुनुरुखुम मोनफिनदों आरोना सेन्देलखौ नङाबाथ' मोनखालाय नङा माने सेन्देल फुराना सेन्देलखौसो गाननानै फैखानांगौ आरोना सेन्देल मोजां गाननानै फैजाया इयाव आरो हिलफोरखौथ' गाननानै फैजाखाया सेन्देल गाहायफोरखौसो गाननानै फैनांगोन होनबासो जायो जि गोलाव थांबावनांगौ गोजानथार थाबायनांगौ थाबायैनो मेंलायलायसो फैनायावबो जि गोजान थाबायनांगौ बिरखा थाथ'बाय जोङो मन्दिरावनो हाबनो मोनखाया आरो एकदमबारे ओरैनोल' हाबनो मोना नायफैदों आरोना हाबनो मोना सिङाव ओमफ्राय ओरैनो पुजारिफोर थायो आरो मेला बायदि ओरैनो नायनो फैथावथाव फैबाय सिङाव हाबनो मोना खुलुमनो मोना ओरैनो बाहेराव नायनानै खुलुमनानै थानांगौ आरो सिङावबो जेबो गैखाया नायनोबो खोबथेनानै दोनजोबखानाय गेटबो बन्द' आरो फिसा मन्दिरफोरखौ खोबथेनानै दोनजोबदो आरो हाया जेबो दखानाव हाबबाय बेखौ लानोसै जोङो आखायाव गानग्रा जों थांनानै फैफिनबाय सिङाव हाबनो हायासै बिर मानसियानो अयथासार बेखायनो फैफिनबाय आरो सिङाव हाबासै जोङो दखानाव जा बिर नै मानसिफ्रा थाबायनो हाया मेला बायदिसो ओरैनो सिङाव जेबो गैया मुर्तिफ्राबो सिङाव बन्द' हाबनो हाया आमथिसुवानि बन्द' गोजा ओरैनो मेला बायदि जायो होननायखाय नायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा जों सिङावबो हाबनो मोनासै जेबो देखायनो मोना भिडिअबो खालामनो मोना आरो बेखायनो थांनानै फैबाय आरो भिडिअ मोना मानो मोना फैफिनबाय जोङो एबार गाहायाव जेबो नुवासै सेन्देलखौ बिदि दोनो ओइ जों फैखांबाय थेवबा बिर थांनो लाइन जागासिनो
आरोबाव जामलांसै बिसोरो थांनो नागिरदों जों फैबाय थांनायनि पार्टिफ्रा बेरायनानैनो जेबो बायनो माबा जायाखै गामियाव थाबायनानै मेंनानै जेबो बायनो गोसो जाया आंथ' जेबो बायासै नै बेखौल' बायदों आं गानबायबो आं आखि ओमफ्राय खेरा मोनसे लादों आरो ओमफ्राय जेबो लायाखै आरो साना जाबाय जि सानायाबो जा गोथावमोन आबरिथा बायनानै होदोंमोन आरो मा ए बेगा आं बिदि बेगखौ जि बरिया लाबाय नालाय बिदि बेगा 150 150 थाखा लादो मोजां आंनावबो दंमोन अनलाइनाव मोननै बिहरनाय माबा गैया नै